जोंनि 3 नम्बर क'क्राझार आसाम विधानसभा बियाबनि बिजाथि शिवली महिलारिखौ जेन' आसाम मन्त्रि सभायाव मन्त्रिनि थाखाय जेन' नमिनेट खालामो। देबरगाव ब्लक कमिटि बिपिएफ जानानै जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जानि हाइकमान्ड जोङो जायखौ बुङो श्रीजुत हाग्रामा महिलारि सार, जोंनि 3 नम्बर क'क्राझार आसाम विधानसभा बियाबनि बिजाथि शिवली महिलारिखौ जेन' आसाम मन्त्रि सभायाव मन्त्रिनि थाखाय जेन' नमिनेट खालामो। बेयावनो जोंनि मानगोनां रायजो राजाफोरनिसिम जोबोद साबायखर बावहरनाय आङो दोनग्रोबाय। मानोना बिथांमोननि गोबां खस्थ' खालामनाय आरो बिथांमोननि भट होनायनि गेजेरजों जोंनि 3 नम्बर क'क्राझार आसाम विधानसभा समष्टिनि जे बिजाथि दंमोन मेडाम शिवली महिलारि, बिथाङा देरहासार जानानै एमएलए जानानै थांबाय। आङो गोबां भटआव देरहाहोनायनि थाखाय जोंनि रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावहरो बे समाव। आरो दिनै फैयै फैयै आसाम मन्त्रि सभा दानायनि सम जिहेतु सफैबाय, दा बिनिखायनो जोङो देबरगाव ब्लक कमिटि बिपिएफ जानानै जोंनि उइमेन, इउथ, बिएसइउ आरो पेरेन्ट गासैबो ज' जानानै जोङो खावलायनो लुबैदोङो जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जानि गाहाय हाइकमान्ड जोङो जायखौ बुङो श्रीजुत हाग्रामा महिलारि सार, बिथाङा जेन' जोंनि 3 नम्बर क'क्राझार आसाम विधानसभा बियाबनि बिजाथि शिवली महिलारिखौ जेन' आसाम मन्त्रि सभायाव मन्त्रिनि थाखाय जेन' नमिनेट खालामो जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जानिफ्राय। जोंनि हास्थायनाया बेनो जे जोंहा जिहेतु भारत संबिजित गथायै उइमेन रिजार्भेसना 33% दं। जुदि 33% जुदि 126 एमएलए आव लायोबा 44 सामथिं जायो। दा बिनि गेजेराव जेन' जोंनि क'क्राझार बियाबनि एमएलए शिवली महिलारिया जेन' सासेल' बिपिएफ राजनितिक हान्जानिफ्राय हिन्जाव एमएलए जानायखाय जोङो बिथांनि थाखाय जोङो गुरैयै खावलायनो लुबैदों जोंनि पार्टिनि हाइकमान्ड आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोननिसिम जेन' बिथांखौ मन्त्रि सभायाव सोनानै लायो आरो बिथांनो जोंनि आसाम आरो बिटिसिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां आरो जौगाखांनायनि खामानि मावनो जेन' सुबिदा होयो। बिथाङा गावखौनो बावसोमनानै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो होननानै ओंखारनानै फैदों, इलेक्सन गेलेदों आरो इलेक्सनावबो देरहानानै थांबाय, एमएलए जाबाय। एमएलए हिसाबै जे केपासिटि जे माबाफोरखौ सुबिदाफोरखौ मोनो, बे सुबिदाफोरखौ जेन' बिथाङा रायजो राजाफोरनो मोजाङै खामानि मावनानै होनो हायो। बिनि थाखायनो जोङो खावलायदोङो जेन' जोंनि एमएलए शिवली महिलारि बिथांजोआ जेन' मन्त्रिखौ मोनथारो। बेनि थाखाय जेन' जोंनि हाइकमान्ड आरो जोंनि बिपिएफनि गासै दैदेनगिरिफ्रा जेन' जोथोन लानानै बेब'स्थाखौ खालामनानै होयो। आसामनि गिबि मन्त्रि श्रीजुत हिमन्त बिश्व शर्मा सारजों रायज्लायनायनि गेजेरजों दिनैनि गेजेरावनो थिग खालामनानै गाबोन जुदि शपथ ग्रहण जायोबा जोङो जोंनि एमएलए शिवली महिलारि बिथांजोखौबो जेन' शपथ लानाय जों नुनो मोनो। बिनि थाखाय जोङो गुरैयै खावलायहरबाय जोंनि बिपिएफ राजनितिक हान्जानि दैदेनगिरिफोरनिसिम। आरो जोङो ओरैबायदि मोनसे सानदों, जोंहा क'क्राझार जे आसाम विधानसभा बियाबनि जे एमएलए, बे एमएलएफ्रा जोंहा सिगां थांनाय 5 बोसोरनि अनगायै प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ एमएलए जानानै थाबाय थादोंमोन आरो प्रत्येक बारावनो बिथांजोआ मन्त्रित्व लाभ खालामदोंमोन। बे बारावबो जोङो आसा खालामदोङो क'क्राझारा जिहेतु जोंनि बिटिसि जौगाथायनि थाखाय मोनसे गुबै थावनि, बे थावनिनिफ्राय देरहासार जानानै थांनाय एमएलएआ जेन' मोजां खामानि मावनायनि सुबिदाखौ मन्त्रि मोननायनि गेजेरजों जेन' मावलांनो हायो। बेनि थाखायनो जोङो बे मन्त्रिखौ मोननो लुबैनायनि दाबिखौ जोङो दिखांदों, खावलायनायखौ जों लाबोदों। जोङो खावलायो जोंनि हाइकमान्ड आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि बिथांमोना बेखौ कनसिडार खालामनानै नोजोर बोनानै जोंनि एमएलएनो मन्त्रित्वखौ बा मन्त्रिनि बिबानखौ गथायगोन। जोंहा गेदेर फोथायनाय दं, जोङो भरसा खालामनानै थाबाय, जोङो आसा खालामबाय। आरो जोंजों लोगोसे जोंनि रायजो राजाफोर जायफ्रा
गोबां भट होनानै खस्थ' खालामनायनि गेजेरजों खामानि मावनानै बिथांजोखौ देरहासार खालामदोंमोन। मन्त्रि जानानै फैयोब्ला आरोबाव बांसिन रंजानाय गोजोननाय मोनगोन आरो जौगाथायनि खामानिखौ बांसिन मोननो हागोन रायजो राजाफ्रा। बिनि थाखायनो जोङो खावलायदों जेन' बिथांजोआ मन्थ्रिखौ मोनथारो। बिनि थाखाय जोंनि हाइकमान्डआ जेन' बेबस्था लायो, बेखिनिखौनो आङो खावलायनानै दोनबाय। गोजोन्थों।